बेनिखायनो नोंसोरो गाज्रिखौ गाज्रिजों फेजेनना लाबानो मोजां मावनायजों गाज्रिखौ फेजेनदो फै जों मोजां मावनायजों गाज्रिखौ फेजेनदो गाव रावनिबो हेंथा दालासै रावखौबो गोसोआव दुखु दामोनसै नोंनि खहा खालामदोंब्लाबो आरज खालामदो आफा बेबो जों साननो हायो मोदै रुथु रुथु गाबनानै बियो मिथियासै आफा ना इसोरा बाख्नाय जाथों जोङो खोनाबाय जगत संसार के पनिसायना सुनु दाजोबाय जगत संसार मा के पनिसायना सुनु दाजोबाय कोशिश करो हामी सबै मुक्ति पाउनलाई जगत संसार जेबो गैखाया लोगोफोर खोनासं बिदा फंबायफोर जोङो दहाय खोनाबाय जागायजेननाय इसोरा नख्रां आरो पृथ्वीखौ सृष्टि खालामदों बुहुमा संसार लाथिख'मोन महर गैयामोन खोमसि दरसि समुद्रनि गेजेराव जिउआ गजबदोंमोन नेपालियाव बुंदों गिदिंबायदोंमोन इसोरा स्रां जादों होननायजोंसो स्रां जादों अनजाग्रा लोगोफोर बे संसाराव जेबो गैया जागायजेननायावनो संसार लाथिख' खालामो दा जोबनायावबो लाथिख' जागोन मानसिया जन्म जादों देरदों लावदों बोरायदों बुरैदों दिदिमै थाख्लायनाय दङ ना सोरबा सारि जानायनिफ्राय दासिम दिदिमै थानाय दंना थैदों गोमोरलांदों दंफां लाइफां रज'दों देरदों लावदों दालाइ खादों बिबार बारदों फिथाइ थायदों जुगामिनि दंफाङा दंना गैया लोगोफोर बेबो गोमोरलांदों दंफांफ्राबो बोरायनाय दं बिसोरबो सिरोदा लामलांनानै एम्फौ अरनायजों थैदों बे गासैबो बिफांफ्रा उरि जादों एम्फौ जादों फोननानै रोखोम हाबलादोंना लोगोफोर बे बुहुमाव जेबो गैया लाथिख' संसार फै जों लोगोसे बुंनि जागायजेननायाव बाथ्राया जागायजेननायाव इसोरा नख्रां आरो बुहुमखौ सोरजिदों बुहुमा महर गैयामोन लाथिख' सनस्रामोन खोमसि दरसि समुद्रनि सायाव इसोरनि जिउआ गजबदोंमोन इसोरा स्रां जादों होनब्ला स्राङा जायासै आरो स्रांखौ मोजां नुवासै आरो स्रांनिफ्राय खोमसिखौ थख' खालामासै बेजों सानसे जायासै सान हाबनानै अखानायब्ला साननै जायासै अनजाग्रा लोगोफोर बे बुहुमा लाथिख' संसार बेनिखायनो साननै सानथाम सानब्रै सानबा 6 दिन 7 दिनाव इसोरा जिरायदों दा जोङो नैबे दिनखौ दिनै जिरायनो मोनदों इसोरनि जिरायनाय सान आरो बे गुबैथार जिरायनाय साना मियामोन जुदायारिफोरनि थाखाय नाथाय जोङो माखौ लानानै दिनै रबिबाराव जिरायदों होनना रबिनि ओंथिया जाबाय गुरुबारा इब्रि भाषायावहाय रबिनि ओंथिया जाबाय गुरुबाराव मास्टार फोरोंगिरि जिसुआ थैबाय हाखराव हाबजाबाय सानथामाव थांखांबाय बे थांखांनाय देरहासार दिनखौ जों दिनै खुलुमो हालेलुया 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 बे दिनाव जोङो दिनै जिरायो अनजाग्रा लोगोफोर बे जाबाय गुरुबाराय रबिबार देवबार नङा देवबार होनब्ला मोदाय बाराय जागोन जोंनि खुगायाव दालाबोसै देवबारखौ रबिबार गुरुबाराय अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बे बुहुमखौ मिथिनो संसार लाथिख' बेनिखायनो फै अनजाग्रा लोगोफोर बुंदों ख्रिस्ट' इसुजों तैयार मुक्ति दिनोलाय प्रभु श्री ख्रिस्ट' थामथिम दङ जोंखौ सख'नो पापनिफ्राय उदांस्रि होनो हालेलुया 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 नैबे संसार लाथिख' बुहुमनिफ्राय जोंखौ लांनो थामथिम दङ नाथाय दुई फनंनो जाबाय लबै गर्छौ लालसै गर्छ संसारको तखरलाई लब खालामो हाय हाय खालामो लालस माने हाय हाय माबोरै मोननाय आङो बे गारिखौ माबायदि आं नैबे न'खौ माबोरै लुनो हानाय ना थाखा फैसा बुथुमनानै जोंब्लाव माब्लाव ना लालस खालामदोंनो लबै गर्छौ लालसै गर्छ संसारको तखरलाई संसारनि गासैखौबो मोनजोबनो हास्थायो हास्थायोना हास्थाया आं गासै बुहुमनि बिफा जानो हाब्ला हामगौमोन ना गासै बुहुमाखौ सासन खालामनो हाब्ला हामगौमोन
बुहुमखौ मोननो लुबैनायबो दङ अनसल एरियाखौ मोननो लुबैनायबो दङ बेनिखायनो लुबै गोसो लालसाय गारसा संसारखौथ' भुललाय इयुनथ' सबायथुकथ' केफोरनि होना सातना जानोलाय लब खालामो लालस खालामो हाय खालामो बेखौ मोनबा हामगौ बेबादि मावनो हाब्ला हामगौ गारि मथर बेबादि ग्रोम खालामनो हाब्ला हामगौ वाल एखेबारे गावनि नोगोर सखाखौ वाल होजोबनानै बेबादि जों मोननो हासै नाथाय बेफोरो जेबो नङा होनदों जोंजों लोगोसे थांफानो सोरबा गारि मथर लानानै बे बुहुमखौ थैबाय मानसिया थैबाय बे बुहुमनि गासैबो दंनाय गावनि न'खरनि गारि बारि बेदें लानानै बिहि फिसा लानानै ज' थांगोन ना थांदों नामा थाङाखै लोगोसे जोंनि बिहियाबो थांफाया जोंनि फिसायाबो थांफाया जोंनि फिसाबो थांफाया जोंनि बिमाबो थांफाया जोंनि बिफाबो थांफाया फिसाफोरजों बिमा बिफा थांफानाय नङा बिमा बिफाजों फिसाफ्रा थांफानाय नङा बिहि फिसाइजोंबो बिहि आरो फिसाइजों लोगोसे थांनाय नङा जायानाखि बासायजागोन बिसोरसो सोरगोआव सहैगोन लोगो बे बुहुमाव जोंहा दिदोमै थानाय जायगा गैया हम रही है सदैव भरी रही रहने शहर छैन तर हामी त आउँदो शहर चाहिँ खोजिरहेको छ जोंहा बेयाव दिदोमै थानाय नोगोर गैया नौनै एभ्रिनि थेरोइधा सौदुपनाव आमार याद खुनु स्थायी नगर नाय किन्तु आमी हे भारी नगर बिसारिछु जोंहा बेयाव दिदोमै थानाय नोगोर गैया नोङो बानायनो हागौ 10 थाला 20 थाला बिल्डिं ना 120 थाला बिल्डिं आमेरिकानाव दङमोन लादेरना सोरबा लायो बम होनानै संहा थांनो आंना बेबादि बिल्डिंआबो थांफाया सना रुफा खोमाव गानबाबो थांफायो खोमा थैनायावबो गानलाङो ना लोगोफोर बे गासिबो थालांजोबगोन बबे थांगोन नोंनि धोरोम आरो पाप मोननैया थांफागोन बेबो मा जागोन बे बुहुमा जेब्लानाखि संहार जागोन सनस्रा जागोन लाथिख' जागोन गिदिर गुफुर मोनसे सिंहासन जागोन बे समाव सिंहासनाव जनायनि मोखांनिफ्राय नख्रां आरो पृथिबिया खारलांगोन आरो बिसोरनि थाखाय जेबो जायगा मोननाय नङा गोथैफ्रा साफ्रोमबो गोथैफ्रा बोराय बेन्थ गथ' गथाय सिंहासननि सिगाङाव गसंदों जहना नुदों बेखौ आरो खैखनमान पुस्तक बेखेवदों बे पुस्तकआ ओरैबायदि जानो हागौ नोङो बबे धोरोमाव दङमोन बे धोरोमखौ 1 निफ्राय 613 नीतिसिम मानिनो हादोंना हायाखै जोंनि बाइबेलाव दा 10 आयगा 613 होननानै बुङो बाइबेल ट्रेनिं लानायफ्रा दा नों बेखौ एक मानिफुंनो हाब्लासो धोरोमनि बारै सोरगो मोनगोन धोरोमनि पुस्तक पुरस्कार पुस्तक पाप पुस्तक बेनिफ्राय जोबनायाव जीवन पुस्तक बे बेबादि मोनब्रैसो पुस्तक बेखेवगोन आरो पुस्तकाव लिरनाय बादि गाव मावनाय हाबानि थाखाय बिसार खालामगोन अनजाग्रा लोगोफोर जन्म बिया मृत्यु बिसार नैबे बिसारनिफ्राय खारग'नो हानाया नंगौयै थांब्लासो पापखौ मावनानै थैदोंब्लाबो बे बिसारनि उनाव जायनि नामखौ जीवन पुस्तकाव मोनाखिसै बेखौ हगारगोन नुजाहोजानाय 20:11 निफ्राय बुंदों स्वामय মগা হিংসাহর এটা দেখিলো তার ওপৰত বহাজনৰ সন্মুখৰ পৰা আকাশ মণ্ডল পৃথিৱী পলাই গ'ল সেইবোৰ নিমিত্তে ঠাই আৰু পোৱা নগ'ল তাতে সেই সিংহাসনৰ চাৰিওফালে মৃত্যুবিলাকক থিয় হৈ থকা দেখিলো তাতে কেইখনমান পুস্তক মেলা হ'ল আৰু জীৱন পুস্তক নামেৰে আন এখন পুস্তকো মেলা হ'ল সেই পুস্তকত লিখা অনুসাৰে নিজ কৰ্ম অনুসাৰে ভোট বিচাৰ কৰা হ'ল তেতিয়া সাগৰে নিজৰ থকা মৃত্যুবিলাকক শুধাই দিলে ভৰলক্ষে নিজৰ থকা মৃত্যুবিলাকে শুধাই দিলে তাতে এইদৰে তেওঁলোকৰ নিজ কৰ্ম অনুসাৰে ভোট বিচাৰ কৰা হ'ল যিজনৰ নাম জীৱন পুস্তকত পোৱা নগ'ল তাক এই অগ্নিহৰৰ পৰা পেলোৱা হ'ল সেয়ে অৰ্থাৎ দ্বিতীয় মৃত্যু खननैनि थैनाय अनजाग्रा लोगोफोर बर' एसे अननानै झलकनिफ्राय फरायहरदो 11
नुजाहोजानाय बिसायथा बिसार जागोन लोगोफोर बे बिसारनि थाखाय जों निर्दोषि जानो फै जोङो आवगायलांनि अनजाग्रा लोगोफोर प्रकाशित बाक्य नुजाहोजानाय 20:11निफ्राय 15 जिसुनि फरायनि बेनि उनाव आङो गंसे गेदेर गुफुर सिंहासन आरो बिनि सायाव जायहा जदों बेखौ नुबाय पृथ्वीयाव सोरगोआ बेनि मोखांनिफ्राय खारलांबाय आरो बेफोरो जेरावबो गैया जायगा मोनाखिसै आरो आङो गोथैफोर गेदेरफोर आरो उन्दैफोरखौबो सिंहासननि सिगाङाव गसंनाय नुबाय आरो बिजाबफोरखौ बेखेवबाय आरो गुबुन बिजाब बेखेवबाय बेयो गोथांनि बिजाब आरो गोथैफ्रा बिजाबफोराव लिरजानायफोरजों गाव गावनि हाबाफोर बादि बिसार खालामजाबाय आरो सागोरा गावनियाव थानाय गोथैफोरखौ होनफिनबाय आरो थैनाय आरो गोथैफोरनि रायजोआ गावसोरनियाव थानाय गोथैफोरखौ होफिनबाय आरो बिसोरो साफ्रोमबो गावनि हाबाफोर बायदि बिसार खालामजाबाय आरो थैनाय आरो गोथैफोरनि रायजोआ अरनि सागोराव गारसनजाबाय बेनो खननैनि थैनाय अरनि सागोरा आरो सोरबा बेनो खननैनि थैनाय अरनि सागोरा जायनि नामखौ जीवन पुस्तकाव मोनाखिसै गोथांनि बिजाबाव बेखौ दानाव गारबाय बेनो खननैनि थैनाय माबोरै खननै थैयो मानसिखौ माब्लाबा खननै थैनाय नुफेरबाय नामा थैदों नामा जेनेबा बे आलेर बुरैया थैबाय आरो थांखांफिननाय खेबसे थैबावगोन नामा जोंनि आंनि बियादै आंगोनि आंगो असे बियादै बादिमोन आंनि फंबायफोर असे बादि दङ दानो बियायंफोर कुमारा बे गिर्जायावनो थाखा फैसा हिसाब खालामलायनायाव बेयावनो जिरायनानै थांखांफिनना दा थैबावदों नामा थैबावदों आंनि बियादैया खननैनि थैनाय बबे थैखो अनजाग्रा लोगोफोर प्रथम करन्थे 15:40 स्वर्गनि हरिनासे पार्थिव हरिरासे सोरगोनि मोदोम दं हानिबो मोदोम दं बै सोरगोनि मोदोमाबो थैगोन सोरगोनि मोदोमखौ नोंथाङा नुबायना सोर सासेया नुखो आखाइ थिखांसाय सोरगोनि मोदोमखौ नुबाय नुथारबायना ना नुवाखै बुंसाय बयबो नुवाखैब्ला नुवाखै होनो दे आं खोन्थानि नुवाखै सोरगोनि मोदोम नायदो दा अनजाग्रा लोगोफोर जोङो दा सानजौफु गिर्जायावहाय दं ज'नो दा जों गिर्जा गनानै गावबा गाव न'आव थांनानै ओंखाम जाहैगोन बेलासि समला मोसौ मोसा खानानै आथिं आखाइ सुनानै जिरायगोन मोनानि ओंखाम जानानै जेब्लानाखि गोदो उन्दुलाङो ना गोदोलाङो उन्दुलाङो अब्ला जोंनि मोदोमा बिसिनावनो थायो जोंनि सोरगोनि मोदोमा ओंखारनानै दै गेदेर गेदेर बारफिनाङो सायखं थंसिजों गोग्लैहां थाबायफिनाङो मोदोमै थांनाय मोननो मोना औ बेसो सोरगोनि मोदोमा नोंनि मोदोमा बिसिनाव दं नोंनि जिउआव नै सोरबा साइनाव दं सोरबा लन्डनाव दं सोरबा आमेरिकान दं सोरबा कासिकटआव दं सोरबाया थाइखा जराव दङ ना गुरनांदों खामानि मावनांदों हाथाय जाफनांदों मोदोमै थांनाय मोनो मोना मोदोमै मावनांदों सोरबा दंफां गोजौआव गाखोनानै गोग्लैफिनांदों दै गिदिर गिदिर बारनांदों बे मोदोमासो आसल मोदोम सोरगोनि मोदोमा बेखौ जों माबोरै मोनखो जागायजेननानै दा साबिसखौनो मोनो बे मोदोमा सोर बे मोदोमा मा গীতফনে আদয়টা সারিখনো তেতিয়া মই কওঁ মানুহ কি যে তুমি তাক ভ্ৰমণ কৰা মানুহ সন্তানী বা কি যে তুমি তাক বুজ বিচাৰ লোৱা बेयावनो गीतफोरनि 8 नम्बर सारिखनाव अब्ला आं बुङो मानसिया मा इसोरजों रायज्लायनो दायोना अब्ला आं बुङो मानसिया मा नों जे बेखौ अनसायख्लाय थायो हाबा मानसि ना ओ मानसि
अनसायबाय थायो मानसिनि फिसासो नों बेखौ नायबाय थायो मानसिनि फिसासो इसोरा नायबाय थायो दांना मोनो फार्स्टआव मानोना इसोरा गावनिख्रुइ मानसिखौ एसेल' दुइसिन जादों आरो गासै बुहुमनि सायाव बेखौ बिबार खालामदों हालेलुया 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 दिनै इसोरा जोंनो गावनि महर मुस्रि बायदि गाव बायदि दादों इसोरा जोंखौ गावनि महरखौनो जों इसोरनि फिसाफोर जों इसोरफोर खारन इसोरा गावनि फिसाफोरखौ गावनि महर मुस्रि बायदि गाव बायदि दादों बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर दिनै बे इसोरासो जोंखौ बे महरखौ दादों माजों दादों দুই ধার সাক্ষণ বলুন আর ঈশ্বর কি হয় মাটি ধুলিলে মানুষ নির্মাণ করে তার নাকট বুদ্ধি প্রাণ হুময় দিলে তাতে মানুষ জিয়া প্রাণী হোক প্রেজ দ্য লর্ড হালেলুয়া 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 ঈশ্বর বাখনাय जाथों आरो इसोरा हानि हाब्रुखौ लानानै मानसि दादों बेनि गुन्थं बारसोना होदों अब्लासो मानसिया गोथां जिउ गोनां जादों अनजाग्रा लोगोफोर जोङो इसोरनि हांजों सुफुंजानाय जिउ होजाना नैबे जिउआसो इसोरनि हाङासो सोरगोनि मोदोम बे मोदोमा हानि हाद्रिजों दादों नाथाय बे हानि हाद्रियाव मा दं इसोरनि हां दं इसोरनि हाङा मा इसोरनि हाङा मा जहनिया अध्याय 1 बुंदों जहनिया अध्याय 1 आदिते बायको आसे बायको इसोरे हैते आसे बायको इसोर आदिमा बसन्त्यो बसन परमेश्वरको साथमा हुनुहुन्थ्यो बसन स्वयं परमेश्वर एसामिस नेपालीबो एखे बाथ्रा बुंदों बर' बुंदों जागायजेननायाव बाथ्रा दंमोन बाथ्रा इसोरजों लोगोसेमोन बाथ्रानो स्वयं इसोर आंनाव स्वयं इसोर बाथ्राजोंनो बुंनाय गैया सोरबा बबा बबि दं नामा रायनो रोङि साफा सानै थायो बबा बबि बेबो इसोरनि महिमा प्रकाश जानोसो होनदों खानाफ्रा सेराफ्रा सोंदों प्रभु गुरु बे मानसिया मानसि जन्मनिफ्राय खाना जाखो बे पाप मावा नांगोदो बेनिखायनो खाना जानो सारि जादों ना बिनि बिमा बिफा पाप मावा जिसुआ बुंदों नोंहा बे पाप मावनायनि थाखाय खाना जादों बे नङा बेनि बिमा बिफा पाप मावनायखाय बे खाना जानानै जन्म जादों बे नङा इसोरनि महिमाजों नुजायो बिनि थाखायसो बे खाना जानानै जन्म जादों ना जिसु ख्रिस्ट बुंनानै मुजुनानै बिनि गनाव फुननांगोन थांनानै नोङो सिल'खौ सुहैगोन अब्ला बे खाना नुदों ना इसोरनि महिमा नुजानो थाखाय बे खानाबो जादों बेंगाबो जादों लेंग्राबो जादों बबाबो जादों बे इसोरनि महिमा प्रकाश खालामनो थाखायसो बेनिखायनो आं जाग्रा लोगोफोर दा बे बायख'आ जोंनियाव दं दा जों रायज्लायनो हादों बे बायख'जोंनो इसोरा सोरजिदों जागायजेननायाव नख्रां आरो पृथिबीखौ सोरजिदों नख्रां जादों बुहुम जाखांदों समुद्रनिफ्राय जाखांदों बुंनाय लोगो लोगो जादोंना जायाखै ना माजोंबा एखेबारे अस्त्र हस्त्र लानानै बानाया इसोरा बानायदों हाथुराफोर हात खर'फोर रेन्दाफोर लानानै बे रुमखौ बानायोमोन दंफां लाइफां बिबार बिलाइ गासैखौबो बेबायदि किसिम किसिम थख' बानायोमोन नामा बे बुहुमनि सायाव किसिम किसिम बिफां बिलाइ जादों लोगोफोर दानि बेखौ जोंनियाव दङ जों गोथां इसोरनि फिसा बे इसोरा गोथां इसोर जों जेखौनो बुङो बे जायो अनजाग्रा लोगोफोर नाथाय माब्ला जागोन जोंनि बे गुसुथि सालायफोरखौ जों सुनांगोन जोंनि रायज्लायनाय होनलायनायाव हुसियार जानांगोन सुसि पबित्र जानांगोन जोंनि खुगाफ्रा मैला नांफबनाय मिसा खोथा बुंनाय सोरखौबा रायखोमानाय सोरनिबा बाथ्रा सावरायनाय नैबे आखलफोरखौ जेब्ला थालायो जों नागारगोन जोङो इसोरनि इस्सा बादि गोथारै गावखौ कन्ट्रल खालामनानै इसोरनि गोथार जिउआसो कन्ट्रल खालामो अनजाग्रा लोगोफोर जेब्ला जोङो मालायनि बिसार खालामनाय नङा अब्ला नोंसोरखौबो बिसार खालामनाय नङा होननानै बुंदों जिसुआ তোমালোকে পৰ বিচাৰ নকৰিবা তেহে তোমালোকৰ বিচাৰ কৰা নহ'ব
नोंसोरो मालायनि बिसार दाख्ला जोङो दिनै बे बुहुमाव थानानै जोङो बाथ्रा गोसोथिनि संसाराव थानायखाय बे बाथ्रा बाथ्राखौ बुंनायखाय जोंनि बाथ्राखौ जाफुङाखै लोगोफोर नङाब्ला खाना नुदो ना बुंब्ला खाना नुगोन लेंग्रा थाबायदो होनब्ला लेंग्रा थाबायगोन अनजाग्रा लोगोफोर जों बेखौ प्रमाननि थाखाय एसे थांनि जिसुआ बेनिखायनो बुंलांखादोंमोन थुनहरजानायनि एबाथा सारिफोरनिफ्राय जों आखरसिम नायब्ला नुनो मोनो दहाय आं बे बाथ्राखौ बुंखाबाय अब्लाबो रिपिट खालामदों बलेनो सोर जेरुसालेमखौ नागारना दाथा जै दिनाव बियो जिसु ख्रिस्ट'आ थैबाय थांखांबाय 40 दिन 40 रात जाबाय जैथुन हाजार जेब्लानाखि ज' जाहैदों 500 जननि अधिक मानसिफोर जमा जादोंमोन बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों थुनहरजानायनि एबाथा सारिनिफ्राय आगसिमनि बाथ्राखौल' जों लायो अनजाग्रा लोगोफोर बेयावनो बलेनो सोर जेरुसालेमखौ नागारना दाथा आंनिफ्राय आफानि अंगिखार जि खोनाबाय नोंसोर बिसिम लामा नायनानै था मानोना नोंसोर 5 बोसोरनि हरथे दैयावल' बाप्तिस्मा मोनदों साननैसोनि उनाव नोंसोर गोथार जिउजों बाप्तिस्मा जागोन अनजाग्रा लोगोफोर नैबे गोथार जिउआ जेब्लानाखि फैगोन अब्लासो जों कन्ट्रल खालामनो बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बुंदों गोथार जिउनि बोलोजों नङाब्ला जों बेफोरखौ मावनो हाया आरो जों गोथार जिउखौ माजों मोनगोन उदै बासिनाय आरज खालामनायजों प्रभुनियावहाय जोङो नंगौयै जोंनि गासैबो सम्पुर्ण रूपे गाज्रि आखलखौ थालायै नागारनानै जोङो गावखौ इसोरनाव बावगोन इसोरा नाजावगोन इसोरा जोंनि बिफा जागोन जोङो बिनि फिसाज्ला फिसाजोफोर जागोन बेखौ गासैबो हाग्रा इसोरा बुंदों ना अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बुंदों एटेके तुम्हालोকে হিরোতর বাদরफ्राव লাया হিত হওয়া কোনো সচিকি নসবা তেহে মই তোমালোকক গ্রহণ কৰিম তোমালোকৰ পিতৃ হম তোমালোকে মোৰ খুঁজি পাব ইয়াৰ অল্প হওক কিমান প্ৰভুৱে কৈছে फै जों बे संसारनि गासै गाज्रि रायनाय गाज्रि नायनाय गाज्रि साननाय गाज्रि आखलखौ थालायै गारनि गावखौ इसोरनो बुलि बादि जोङो बावनि द्वितीय कोरिन्थियास 6:17 बेनिखायनो एटेके तुम्हालोকে হিরোতর বাদরफ्राव লাया হিত হওয়া কোনো সচিকে নসবা তেহে মই তোমালোকক গ্রহণ কৰিম তোমালোকৰ পিতৃ হম তোমালোকে মোৰ খুঁজি পাব ইয়াৰ অল্প হওক কিমান প্ৰভুৱে কৈছে बेनिखायनो जों बे गासै गाज्रिनिफ्राय ओंखारनानै थख'खौ जा बागो जानो हाबाव दाथां आं नोंसोरखौ नाजावगोन नोंसोरनि बिफा जागोन नोंसोरो आंनि फिसाज्ला फिसाजोफोर जेब्ला जोङो बिनि फिसाज्ला फिसाजोफोर जाबाय इसोरा गावनि फिसाफोरखौ गावनि खाथैनिफ्राय गावनि फिसानि आत्माखौ जोंनि ओनसोलाव होगोन जेब्ला बियो आत्मा जोंनाव फैयो आफा इसोर होननानै गाबज्रि जोङो फरायगोन ना मा बर' फरायगोन बेनिखायनो फोरबोआ होनो नोंसोरो बिसोरनि गेजेरनिफ्राय ओंखारलांनानै थख' जा आरो नोंसोरो बादुआ जानाय हाबायाव नाथां आङो नोंसोरखौ नाजावगोन आङो नोंसोरनि बिफा जागोन आरो नोंसोरो आंनि फिसाज्लाफोर आरो फिसाजोफोर जागोन गासैखौबो हाग्रा फोरबो बेखौ होनो गासैखौ मावनो हाग्रा फोरबोआ बेखौ बुङो फैजों लोगोसे बुंदो गांनैनि कोरिन्थिया 6:17-18 बेनिखायनो फोरबो होनदों नोंसोरो बेफोरनिफ्राय ओंखारनानै थख' जादो बादुआ जानाय हाबायाव दाथा अब्ला इसोरा नोंसोरखौ नाजावगोन इसोरा नोंसोरनि बिफा जागोन नोंसोरो आंनि फिसाज्ला फिसाजोफोर जागोन गासैखौ हाग्रा इसोरा बुंदों गासैखौ हाग्रा इसोरा बुंदों थख' जाब्ला जोंखौ नाजावगोन जोङो बिनि फिसा जागोन बियो जोंनि बिफा जागोन जोङो फिसाज्ला फिसाजो जेब्ला जायो इसोरा गावनि फिसानि आत्माखौ गावनि खाथिनिफ्राय जोंनि अनथराव सोमोन्दो फैदो लोगोफोर जोङो जिसुनिहाय फैनि जोंनि गासै पापफोरखौ सिमा लानानै गाज्रि आखलखौ थालायै गारनानै जोबनाय बोथोरा सफैबाय जोङो दहायनो सावरायबाय बे बुहुमाव जोंहा जेबो दिदोमै थानाय जायगा गैया बे बुहुमा लाथिख' सनस्रामोन बे बुहुमनिखौल' जोङो सान हर बुथुमदों गोजौनि थाखाय जोङो दासिम बुथुमाखै अनजाग्रा लोगोफोर फै जों गोजौनिखौ बुथुमनि गालाथिया 4:6 बुंदों আমি ঈশ্বৰৰ পুত্ৰ হোৱাৰ কাৰণে ঈশ্বৰে নিজৰ পুত্ৰৰ আত্মা নিজৰ ওচৰৰ পৰা আমাৰ হৃদয়ত পঠাই দিলে সেই আত্মাই আবা পিতৃ বুলি মাতে এই কাৰণে তুমি দাস নহয় পুত্ৰ হৈছা যদি পুত্ৰ হৈছা তেন্তে উত্তৰাধিকাৰো হৈছা হালেলুয়া ঈশ্বৰৰ বাখ্যাই যাতে
होनो गालाथिया 4:6 जोङो इसोरनि फिसा जानायखाय इसोरा गावनि फिसानि आत्माखौ गावनि खाथिनिफ्राय जोंनि अन्थराव थुनहरबाय बे आत्मा फैनायखाय जों आफा इसोर होननानै बुङो गाबज्रियो आरो जोङो लेंफोर नंबावले गहो जानाय नंबावले जों फिसा जाबाय फिसा जानायब्ला वारेस जाबाय दा जोंनि प्रभुनि फिसाफोर जोंनि फंबाय पास्टरनि फिसाफ्रा फंबायनि हा हुखौ लेखा दंना गैया सम्पथिखौ मोनगोन ना मोना आवग्रिनो हायो ना हाया वारेस नालाय ना मोनजाग्रा लोगोफोर मोनबायना फरायसा आरो नोंसोरो बिसाज्लाफोर जानायखाय इसोरा जोंनि गोसोफोराव गावनि बिसा हौवानि जिउखौ थुनहरबाय बियो गाबज्रियो आफा बेनिखायनो नोङो लें नंबावा नाथाय बिसाज्ला जाबाय नाथाय बिसाज्ला जाब्ला नोङो इसोरनि वारेसबो जाबाय इसोरनि वारेस जों माजों इसोरनि वारेस लागोन गासै संसारनि गाज्रिनिफ्राय थख' जाब्लासो बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर दिनै जोंखौ बुंदों प्रथम पितरनि एवधा 15 बुंदों बे बुंदों नोंसोरखौ लिंहरनाय जना जेरैबायदि गोथार नोंसोरबो बेबायदिनो गासै मावनाय दांनाय आसार खान्थियाव गोथार जादों मानोना लिरनाय दं नोंसोर गोथार जा मानोना आं गोथार इसोरा गोथारखाय जोंखौ गोथार जालांनो लुबैदों प्रथम पितर एवधा फरायदों हे लोगोफोर जोङो दिनै गोथार जानि जोंखौ इसोरा लिंहरदों नाथाय नोंसोरखौ लेंहरग्राया जेरै गोथार बेबायदिनो नोंसोरो मावनाय दांनाय मानियाव गोथार जादो मानोना लिरनाय दङ नोंसोरो गोथार जागोन मानोना आङो गोथार धन्यबाद नोंसोरो गोथार जादो मानोना आं गोथार बिफाया गोथार फिसाया खामायब्ला फिसाया गोथार फिसा बाबोआब्ला समायगोनलाय अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंखौ दिनै थख' जाजानो लुबैदों जोङो ख्रिस्ट'खौ मोननाय मानसिफ्रा थख' जानानै गोथार जायोब्ला गाबोन नोंसोरनि गेजेराव इसोरा सोमोनांथाव खामानि मावगोन हालेलुया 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 अनजाग्रा लोगोफोर जसुवाखौ बुंदों थिनोदा पासपर्ट जसुवा थिनोदा पासपर्ट नोंसोरो गावखौ गोथार खालामदो गाबोन नोंसोरनि गेजेराव इसोरा सोमोनांथाव खामानि मावगोन गाबोन सोमोनांथाव खामानि मावगोन बेनिखायनो फै जों गोथार जानो गोथार जाब्लासो जों बै गोथार रायजोआवहाय आफा इसोरजों थाहैगोन बेनिखायनो जोङो दिनै शुद्ध पबित्रता जानो गोनां जोबनाय बोथोराव फैगौ होसोबोदों इउक्रेनजों रासियानजों दावहा दासिम नागारलायाखै आरोबाव चाइनाया ताइवानखौ कब्जा खालामबावबाय आरो पाकिस्तानजों चाइनाजों लोगो लानानै भारतखौबो थांखि दङ आरो इजराइलखौ नासयनो थाखायबो दिनै साउथ करिया दक्षिण करिया बेफोरबादि हांख्रायगासिनो दं हामलायगासिनो दं सर्बनाश खालामनो थाखाय ना बिश्व जुद्धआ खाथियाव सफैबाय दं बे बिश्व जुद्ध जानाय खाथियाव सफैनाय समाव जोङो थामथिम जायाब्ला बे गिलुबालु समनि गेजेरावनो रेपसारा जानो हासैगौ जाग्रा लोगो नाबिफ्रा बुंदों भबिष्यतबाणी बुंग्राफ्रा बुंदों नोंसोरो बे 2022खौ नागारनानै 2023 हामोब्ला मा जागोन बुहुमा फाथा मोननाय नङा नोंसोरो माबा मोनसे रायज्लायबावनांगौ मावबावनांगौ सम मोनबावनाय नंलिया बेफोरबादि बुंगासिनो दं इउटुब चेनेलावबो फैगासिनो दङ लोगोफोर जन पेरेसआ खर'खौ दानस' जानानै गावनि खर'खौ आखायाव लानानै 6 किल'मिटार प्रसार खालामदों अनजाग्रा लोगोफोर बेफोरबायदि घटना जागासिनो दं फै लोगोफोर जों जेब्लानाखि गोथार जागोन फरायगोन ना जसुवानि थिनोदा पासपर्ट जिसुआ मानसिफोरखौ होनबाय नोंसोरो गाव गावखौ गोथार खालामदो मानोना गाबोन फोरबोआ नोंसोरनि गेजेराव सोमोनांनाय खामानि मावगोन
धन्यवाद गाबोन नोंसोरनि गेजेराव सोमोनांथाव खारजो जागोन बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ गावखौ फोथायग्राफोरखौ लिरनो थांलांदों जेब्लानाखि बे बाथ्राखौ मानिदों जैथुन हाजोनिफ्राय 500 जननि अधिक मानसिनिफ्राय सासे ज' जाफैयामोन जेरुसालेम बारान्दायाव प्रार्थनायाव नांथाबना थादोंमोन सासेया सौदो फन्द्रफर थोनहरजानाय सौदो फन्द्रफर एवधानै सौदो फन्द्रफर अनजाग्रा लोगोफोर 120 जन मानसिफ्रा जेब्लानाखि ज' जाफैदों बिसोरो गोथार जिउ मोनासै 10 दिननि उनाव गोथार जिउआव फैबाय गोथार जिउ मोनब्ला फिथरमोननि दरजा खिरखि फांथेनाया खुला जाजोब्बाय होख्राव बिसोरो इसोरनि बायखौ बुंबाय गिनाय लाजिनाय गैया मानोना गोथार जिउआव फैब्ला बोलो मोनगोन होननानै बुंखादों आत्मनाव बोलो मोनासै बे समाव मानसिफ्रा माबोरै सोमोगोनां बाथ्रा बुंखो बिसोरलाय बे मानसिफ्रा गालिनि मानसिफोर नङा खोमा दिनै गालिनि मानसिफ्रा गुबुन गुबुन भाषा बुंदों ख्रिस्टिया ख्रिस्टि आरबीया आरबी रमारिफ्रा रम जुदाइफ्रा जुदाइनि बाथ्रा खोनाबाय सोमोनांदों अनजाग्रा लोगोफोर बे बोलोखौ जेब्लानाखि मोनासै थोनहरजानाय थिनयदा जोंना बेहाय नायोब्ला नुनो मोनगोन अनजाग्रा लोगोफोर एकनिफ्राय थिनसै फिथरमोन थांनाय फैनाय समावहाय बिसिनि सायखंफ्रा नांलांब्ला जग्राफ्रा गादों भुत आत्माफ्रा खारखादों खानाफ्रा नुदों लेंग्राफ्रा थाबायदों सोमोनांनाय जिसुआ बेनिखायनो बुंदोंमोन यहननि 14:12 आङो नोंथांखौ होनो जायहा आंनि बाथ्राखौ खोनासंना फोथायगोन बियो आं मावनाय हाबाफोरखौ मावगोन बिनिफ्राय देरसिन हाबाफोरखौ मावगोन बिनिखाय आं बिफानाव थांनायसै बिफानि महिमाजों नोंसोर समाय होजानाय बायदि आंनि मुङै नोंसोर माबा बिब्ला आं बेखौ सिद्ध खालामगोन सोरबा माबा बिब्ला आं बेखौ मावगोन प्रेज द लर्ड जहन सुदैरा 12निफ्राय 13सिम फराय अनजाग्रा लोगोफोर दिनै बे बोलोखौ जोंनो होनो थाखाय रेडि दं बेनिखायनो खालि दिनाव जोंखाय होगाबा ख्रिस्ट इसु तारनो हार निमथ सबैलाय ख्रिस्ट जिसु जोंखौ बयखौबो लिंहरदों बियो जोंखौ गासै उदायनिफ्राय उदांस्रि होनो लिंहरगासिनो दं फै जों बे बोलोखौ लानानै आवगायलांनि फरायगोन जिसुनि फरायनाय नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो आंखौ फोथायग्रा आरो मावनाय हाबाफोरखौ बियो मावगोन आरो बियो बेफोरनिख्रुइ देरसिनफोरखौ मावगोन मानोना आङो आफानियाव थांनोसै आरो नोंसोर आंनि मुङै बिनाय मानिखौ आङो खालामगोन बिफाया बिसा हौवाजों समाय होजानाय बादि बिफाया फिसा हौवाजों समाय होजानाय बादि नोंसोरो आंनियाव माबा बिब्ला बेखौ मावगोन जिसुनि प्रतिगा जिसुआ सैथोना मिसलिया लोगोफोर सैथोना मिसलिया जुदि जिसुआ मिसलियाब्ला जों ख्रिस्ट'खौ नाजावनाय ख्रिस्टियानफ्रा बयनिख्रुइ उदायसिन जागोन बे सैथो पबित्रता बे मोननैखौ लानानै फैदों सैथो आरो अननाय आरो सैथोताखौ जोबनाय बोथोर फैनायखाय जोङो फै बे अननाय सैथोताव हाबदों जोङो बेखौ नायब्ला नुनो मोनगोन जागायजेननायनि एगयथा सौदोफोर जहननि एगयथा सौदोफोर जोंनि एगयथानि 1 खनाखौ फरायखाबाय दहायनो जागायजेननाय बाथ्रा दङ बाथ्रा इसोरजों लोगोसे दङ बाथ्रानो स्वयं इसोर सौदोफोराव बुंदों बे बाथ्रानो मोदोम लाफैबाय आरो अननाय आरो सैथोजों उसिगोनां गावनि बियो गेजेराव बे जोंनि गेजेराव थाफैबाय फरायगोन जिसुनि फरायनाय आरो बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय आरो सासेल' सारिजानायनि बिफानिफ्राय मोननाय समायनाय बायदि जोङो दयाजों आरो नंगौजों बुंजासे बिनि समायनायखौ नुबाय अननायजों आरो सैथोजों बिनि सायाव जोङो समायनायखौ नुबाय मा लानानै फैदों अननाय आरो सैथो 1 नम्बराव अननाय 2 नम्बराव सैथो जहननि 8
34 नै মই তোমালোকক এটা নতুন আজ্ঞা দিওঁ মই যেনেকৈ তোমালোকক প্ৰেম কৰিলো তোমালোকক তেনেকৈ প্ৰেম কৰিবা তোমালোক যদি পৰস্পৰ প্ৰেমৰ মাজত থাকে তেন্তে তোমালোক যে মোৰ শিষ্য তাৰ দ্বাৰা সকলোৱে জানিব প্ৰেজ দ্য লৰ্ড প্ৰেজ দ্য লৰ্ড প্ৰেজ দ্য লৰ্ড इसोरा बाख्नाय जाथों जोङो खोनाबाय अनजाग्रा लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे गोदान रादाय होयो आं जेरैबायदि नोंसोरखौ अनबाय नोंसोर बेबायदि परस्पर अनलायनायनि गेजेराव थादों नोंसोर जुदि परस्पर अनलायनायनि गेजेराव थायोब्ला नोंसोर जे आंनि सेला बिनि द्वारा गासैबो मानसिफ्रा नोंसोरखौ सिनायगोन मिथिगोन फरायगोन नामा आंल' बुंलांबाय दंना गैया आंबो नाङा सन्देह जेन गोजान जायो आरो देहा 34 35 तेर'हा 31 निफ्राय जोङो नायबावगोन सैथो दा आं नोंसोरनो मोनसे गोदान रनायखौ होयो नोंसोरो गावजों गाव अनलायदो नोंसोरहा गावजों गाव अनलायनाय दंब्ला बेजोंनो बयबो मिथिगोन नोंसोरो आंनि सेलाफोर होननानै नोंसोरा अनलायनाय दङब्ला बिदिनो नोंसोरखौ बयबो मिथिगोन आंनि सेलाफोर होननानै माजों मिथिजागोन जों सिनायजागोन अननायजों जोङो आटनि 31 निफ्राय 34 जिसुआ गावखौ फोथायनाय जिरायारिफोरखौ होनबाय नोंसोरो आंनि बाथ्राखौ मानिब्ला नोंथारगौ आंनि सेलाफोर आरो नोंसोरो नंगौखौ मिथिगोन आरो नङा नंगौआ नोंसोरखौ गहोजानाय खालामगोन बे नंगौआसो जोंखौ गहोजानाय खालामगोन नंगौआव गैयाब्ला जोङो गहोजानाय गैया नंगौ बाथ्रा बुंनायासो गहोजानायखौ मोनगोन अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो जोबनाय बोथोरा खाथियाव सफैबाय बेनिखायनो जोंखौ बुंनो प्रथम पितर 4:8 जाबाय बेहाय जोंखौ रोखायै बुंबाय সকলৰ এক বছর চাপিছে এই কারণে প্রার্থনা নিমিত্তে হবুর আর সচেতন হওয়া বিশেষকৈ তোমালোকৰ মাজত পৰস্পৰ অনুগ্ৰহযুক্ত প্ৰেম ৰাখা কিয়নো প্ৰেমে পাপসমূহ ঢাকে अनजाग्रा लोगोफोर पापखौ माजों खोबगोन नो अननायजों खोबगोन गासैनिबो जोबनाया खाथियाव सफैबाय बेनिखायनो नोंसोरो सिरि मोननानै आरज खालामनो हानायफोर बादि नोंसोरो सांग्रां जादो थामथिम जानानै थादो नोंसोरनि प्रभुआ बबे मुगायाव फैगोन बेखौ नोंसोरो मिथिया मानोना नोंसोरो जे समाव लामा नायनाय नङा बे मुगायावनो मानसिनि फिसा हौवा फैगोन जों माजों थामथिम जानाय लोगोफोर बे अननाय आरो सैथो थादों बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर जों गोख्रै थाङो जोबनायथिङै मानसिफ्रा गोबाङा बेबादि उखैनायजों दै गांनायजों माबा मोनसे जरुरि खामानि थानायजों उसुखुथु जाबाय जों फोजोबनायाव थांगोन बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर नोंसोरो बुङो खोनाबाय नोंसोरो गावनि फाराफुरसिखौ अन नोंसोरो गावनि फाराफुरसिखौ अन बिसारफोरखौ मुगै नाथाय आं बुङो नोंसोरो गावनि बिसारफोरखौ गावखौ बादि अन गावखौ नासयग्राफोरनि थाखाय आरज खालाम अब्लासो नोंसोरो सोरगोआव थानाय बिफानि फिसाफोर जागोन सोरगोआव थानाय आफा इसोरनि फिसाफोर अब्लासो जागोन जों जेब्लानाखि बिसारफोरखौ गावखौ बादि अननो हागोन जोंखौ नासयग्राफोरनि थाखाय आरज खालामनो हागोन बेजोंसो जोंनि सोरगो रायजोआव थांनाय खान्थिमा लोगोफोर अब्लासो जोंनि इसोरनि फिसाफोर जागोन बेयाव बुंदों मानोना इसोरा धार्मिक आरो पापी दुष्ट आरो सिखाव बिसोरनि गेजेरावबो सान्दुं आरो अखाखौ समानैनो होदों नोंसोरनि बिफा जेरैबायदि सिद्ध नोंसोरबो बेबायदि सिद्ध जादों मथि जोबनो जोंनायनि मथि 5:43 नोंसोरो बे बाथ्राखौ खोनाबाय नों गावनि लेंफोरखौ अन आरो गावनि बिसारफोरखौ मुगै नाथाय आङो नोंसोरखौ होनो नोंसोरो गावनि बिसारफोरखौ अन नोंसोरखौ गाव साव बुंग्राफोरखौ बोर हो नोंसोरखौ मुगैग्राफोरनि लागै मोजां खालाम आरो नोंसोरनि सायाव गाज्रि खालामग्राफोर आरो नोंसोरखौ होसोग्राफोरनि लागै आरज खालाम अब्ला नोंसोरो गावसोरनि सोरगोआव थानाय बिफानि फिसाफोर जागोन मानोना बियो गाहाम हामैफोरनि सायाव गावनि सानखौ ओंखारहोयो आरो धोरोमियाफोर आरो अधोरोमियाफोरनि सायाव नखा हाहोयो
언제나 लोगोफोर जोङो बे खोनाबाय नोंसोरो खोनाबाय नोंसोरो गावनि फाराफोरखौ गावखौ बादि अन नोंसोरनि बिसारफोरखौ नोंसोर मुगै नाथाय जिसुआ बुंदों बै जाबाय मुसिनि बिधानमोन आं बुङो नोंसोरो नोंसोरनि बिसारफोरखौ अन नोंसोरखौ नासयग्राफोरनि थाखाय आरज खालाम अब्लासो नोंसोरो सोरगोआव थानायनि फिसाफोर बिफा इसोरनि फिसाफोर जागोन बेनिखायनो बुंदों रमनि 12था 19-20-21सिम जों नायब्लाखौ नुनो मोनो अनजाग्रा लोगोफोर आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर नोंसोरो रागा जोंनायखौ जायगा दोनदो फाल्था लानांगौ हाबाया आंनिसो आंसो फाल्था लागोन नोंसिनि बिसारफ्रा ओंखाम उखैदोंब्ला ओंखाम जाहो दै गांदोंब्ला दै लोंहो बेबादि मावनायजों बिसिनि खर'आव हुंनानै दोनना अरखिखौ खोमोरगोन बेनिखायनो नोंसोरो गाज्रिखौ गाज्रिजों फेजेनना लाबानो मोजां मावनायजों गाज्रिखौ फेजेनदो जों मोजां मावनायजों गाज्रिखौ फेजेननो गाव रावनिबो हेंथा दालासै रावखौबो गोसोआव दुखु दामोनसै नोंनि खहा खालामदोंब्लाबो आरज खालामदो आफा बेबो जों साननो हायो मोदै रुथु रुथु गाबनानैब्ला बियो मिथियासै आफा ना जिसु ख्रिस्ट'खौ जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट' बुंदों जोङो बेखौ नायब्ला नुनो मोनो अनजाग्राफोर नोंसोरो आंनि उन उन फैनो गोसो जायोब्ला गावखौ सिखार खालामथो आरो क्रुसखौ बारनानै आंनि उन उन फैथो जायहा गावखौ गावनि जिबनखौ अनो बिसोरो बै नंगौखौ मोननाय नङा जायहा आंनि थाखाय गावनि जिउखौ बावगोन बिसोरसो बै नंगौ जिउखौ आवग्रिगोन जोङो मथि 16-26निफ्राय 26सिमाव बेनिखायनो फै जोङो क्रुसनि बिबानखौ बारनानै थांनांगौब्ला क्रुसाव नासय जानाय दं होसो जानाय दं सोबा जानाय दं मुगन खाथेनानै दे नों नाबि बादि बुं नोंखौ सोर सोबाखो बिसारनि समाव जिसुआ बुङालाय हे पापिफोर आं नोंसोरखौ इनाय खालामथाराखै खानाखौ नुहोदों लेग्राखौ थाबायहोदों बबाखौ रायज्लायहोबाय आं खस्थ'खौ होखादों भुत आत्माफोरखौबो होखारना होदों आं मोजांसो मावदों नोंसोर मानो आंखौ बेबादि खालामखो बुङालाय जिसुआ बुंदों बुङाखै जेब्लानाखि खालबारि क्रुसाव दंमोन लुकनि 23-36 नायब्ला नुनो मोनो हे आफा बिसोरो मा मावदों बिसोर जेबो मिथिया बिसोरनि पाप आरो दायफोरखौ अननानै नोङो क्षमा खालाम जेब्लानाखि सेलाफोरनि गेजेराव बेखौ खोन्थाखादोंमोन जिसुआ तखन सेलाफ्रा जहनाय मोनो फितरा थख' लिरलांना बुंदों हे प्रभु नों बेबायदि क्रुसाव होजानाय नाग्लिजानाय बुजानाय बिसार खालामजानाय दाजाथों नोंनि जिबनाव होनब्ला फितरखौ मा बुंदों हे सेतान नों आंनिफ्राय गोजान जा नोङो इसोरनिफोरखौ सानाखै मानसिनिफोरखौ सानदों खारन जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय थै होआब्ला थैस'आब्ला जों बासायजानाय मोना बेनिखायनो जिसुआ बेखौ बुंदों हे सेतान नों आंनिफ्राय गोजान जा फितरा आरो पेट्र'नानो 1 नम्बर सेलामोन बिनि अनजाग्रा लोगोफोर जोङो जिसु ख्रिस्ट' जेरैबायदि गावनो जोंनि थाखाय प्राण होबाय फै जोङो गावजों गाव जोंनि बिदा फंबायफोरनि जिउखौ थाखाय जों प्राण होयो गावनि जिबनखौ जों बावहोयो जों गासैनिफ्राय थख' जायो इसोरा आशीर्बाद होथों बेनिखायनो फै जोंनि जोबनाय बोथोरनि थाखाय थामथिम जानांगौ बेसो मथि 24-44नि बाथ्रा बुंनाया बेनो नोंसोरो जुगु जानानै था नोंसोरनि फोरबो माब्ला फैगोन नोंसोरो मिथिया जि मुगाव नोंसोर लामा नायनाय नङा बे मुगावनो मानसिनि फिसा हौवा फैगोन ना बेनिखायनो जों माजों जुगु जानाय अननाय आरो सैथोथाजों बिसारफोरखौ गावखौ बादि अननानै उखैनायफोरनो जाहोनाय गांनायफोरनो लोंहोनाय गाज्रिखौ गाज्रिजों फेजेनना लाबानो गाज्रि मावनायखौ मोजां मावनायजों फेजेनगोननि लोगोफोर अब्लासो जोंनि सोरगोआव थांनायनि सुबिदा आं बेखौनो बुंनानै दिनैनि सोलिबायखौ